নতুনকে 2000খন মদৰ দোকান অসমত খুলিব বিচাৰিছে তাৰ মানে আমাৰ জাতিটোক তেওঁ পংগু কৰিব বিচাৰিছে নে আমাৰ জাতিক তেওঁ শক্তিশালী কৰিব বিচাৰিছে এই মুখ্যমন্ত্ৰীজনৰ প্ৰকৃত স্বৰূপ আমি চিনি পোৱাৰ সময় আহিছে আজি আমাৰ বহুতৰ ঘৰত অশান্তি হয় কেলে মানুহজনৰ ৰাতি মদ খাই আহে বহুতৰ ঘৰত অশান্তি ল'ৰাটোৱে মদ খায় আৰু আজি মুখ্যমন্ত্ৰীয়ে কি কৰিছে য'ত এটা গীৰ্জা আছে ঠিক আছে তাত দুখন মদৰ দোকান হ'ব অসমত যিমান নামঘৰ গীৰ্জা মছজিদ আছে তাতকৈ দুগুণ বেছি মদৰ দোকান অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে খুলিব বিচাৰিছে আৰু 2000খন স্কুল বন্ধ কৰি দিছে হয়তো আপোনালোকৰ বিশ্বাস হোৱা নাই ৰাইজ ইয়াত সাংবাদিক বন্ধুসকল আছে মই যদি মিছা কথা কৈছোঁ কালিলে বিজেপিয়ে উত্তৰ দিব কিন্তু বিজেপিয়ে উত্তৰ দিব নোৱাৰে এই হিমন্ত বিশ্ব শৰ্মা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হোৱাৰ পিছত এতিয়ালৈকে চৰকাৰী মাধ্যমৰ 4000 স্কুল বন্ধ হৈ গ'ল 4000 স্কুল বন্ধ হৈ গ'ল 1700 গাঁওবুঢ়াই চাকৰি হেৰুৱালে 1700 গাঁওবুঢ়াই চাকৰি হেৰুৱালে আশা কৰ্মীসকলৰ চলিবলৈ উপায় নাই অংগনবাদী কৰ্মীসকলৰ চলিবলৈ উপায় নাই চাহ শ্ৰমিকৰ চলিবলৈ উপায় নাই সৰু সৰু বেপাৰীবিলাকৰ বজাৰত বিক্ৰী নাই কিন্তু মুখ্যমন্ত্ৰী লাগি আছে কিহত মদৰ দোকানৰ লাইচেন্স বিলোৱাত সবেই মদ খাব লাগে আমি সব মদ খাই সন্ধ্যাতে লুটি খাই পৰি থাকিব লাগে এতিয়া অসমখন গোটেই ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰত আমাক তেওঁ এটা বিখ্যাত কৰিব বিচাৰিছে যে আটাইতকৈ বেছি মদৰ দোকান থকা ৰাজ্য ক'ত আছে 60 বছৰত অসমত 2400খন মদৰ দোকান হৈছিলে গোটেই 60 বছৰত অসমত 2400খন মদৰ দোকান হৈছিলে আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই এতিয়া এবছৰত আৰু 2000 মদৰ দোকান খুলিব বিচাৰিছে জাতিৰ শত্ৰু জাতি ধ্বংসৰ নায়ক জাতিৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মক শেষ কৰাৰ ষড়যন্ত্ৰত লিপ্ত হোৱা এই বিজেপি চৰকাৰক আহি থকা সময়ত আমি দিছপুৰৰ পৰা উফৰাই দি পেলাই ব্ৰহ্মপুত্ৰৰ পানীত আমি ধুৱাই দিব লাগিব তেওঁলোকে আমাৰ ল'ৰা ছোৱালীক মদত ধুৱাই দিব বিচাৰিছে যি বিজেপিয়ে আমাৰ ল'ৰা ছোৱালীক মদত ধুৱাই দিব বিচাৰিছে সেই বিজেপিক আমি দিছপুৰৰ পৰা উফৰাই আমি ব্ৰহ্মপুত্ৰৰ পানীত ধুৱাবৰ কাৰণে যে অসমৰ মানুহে উদালগুৰি মানুহে সংকল্প লোৱাৰ সময় আহিছে মই বৰ দীঘলীয়াকৈ নকওঁ মই বুজি পাইছোঁ কিমান গৰমত আপোনালোক বহি আছে जोंहा दासिमाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथां धनेश्वर बर'आ बुंबाय जे फुरा 300 जन दिनै जइन जाबाय दा खारनानो बेनो दिनै कंग्रेसआ पावाराव गैया सरकाराव गैया थाखा फैसा गैया बयबो बुङो गर्जना बे नाव बायनाय दोबैहां दोबैहां नावआव मानो गाखोहैखो कंग्रेसनि नावा दोबैबाय गर्जनाबो दोबैफासिगोन नाथाय दिनै गर्जना ओरैबायदि नेता ओरैबायदि लिडार जाया बोलोगोरा नोङो थांबाय थादो जाया बोलो गैया जाया लोरबां जाया दुखिया जाया निरह गर्जना बेजों गसङो दिनै बे कंग्रेसनि बायनाय नावखौ गर्जना मेरामत खालामबाय दोफ्रामबाय आरो बेखौ आङो जावजेननो हमबाय बे जावजेननाय नावाव दिनै चिराङाव स्टार्ट जाबाय बिनिफ्राय उदालगुरियाव सेकेन्ड टाइम 4 तारिखआव क'क्राझाराव गाखोबावगोन आरो बिनि उनाव बाक्सायाव गाखो सारा BTC आवहाय मोनसेल' बिकल्प बे जाहैबाय कंग्रेस बेनिखायनो रायजो राजानि बिकल्प जोङो आनजाद नायबोबाय BTC बासिया नुबाय जे BPF आ माबायदिमोन होननानै BPFनि दिनै 17 बोसोर गभर्नमेन्टआवहाय 17 बोसोर थाखा फैसा गारि घोड़ा गासिबो दंजोबसेयावबो बिथांमोना गोथाङै गोथोङै जेनबाय BJPजों जोगारजाबाय BJPजों थगायजाबाय ओरैबायदि थगायजादों जेब्ला कंग्रेसजों दंमोन बिराद बाहालमोन BPF आ मोजांमोन राजा बायदिमोन हाग्रामा सारा जेब्ला कंग्रेसखौ जोगारबाय BJPजों थांबा BJP आ बिराद
बिराद मोजां आथिंजों एरखोदावनानै जोख्लायनानै ट्रोब जोसनजाबाय दिनै ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव BPFआ मिथिगौब्लाबो BJPआ गाज्रि होननानै बर'नि थाखाय मोजां नङा आन्चलिक दलनि थाखाय मोजां नङा थेवब्लाबो BPFआ BJPनि आथिं हमबाय थानांगौ मानो खारना बयबो रायजो राजाया मिथिबाय दिनै BPFआ रायजो राजानि उद्देश्य गैला बिथांमोना गावसिनि पार्टी सेन्ट्रिक व्यक्तिगत स्वार्थनि थाखायसो BJPजों नांथाबबाय थादों फारसेथिं इउ पिपलखौ बयबो मिथिगौ आन्दोलनकारि गिलौ बालौ अख्रां गावजासे न' बदले न' रेस होनग्रा मानसिफ्रा दिनै नंखाय बाखाय थगायनाय सुक्ति दासिमबो बे मदद अफाफ्रा मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै बिनिख्रुइ देरसिन थगायनाय बर' जाथिनाव माथा बावनो हागौ दा बेखायनो गासैखौबो मिथिबाय फारसेथिं BJPआ हारिखौ बोखावग्रा ट्राइबेलफोरखौ सुखुवा माइनरिटि मुस्लिमफोरखौ सैया ख्रिस्टानफोरखौ सैया उमुकफोरखौ सैया गासैखौबो सैया गासैखौबो गावसा गावसि खालामनानै ब्रिटिशफोर बायदि जोंखौ गोदोनायाव सेरनानै जोंखौ सासन खालामनायनि मोनसे पलिसि दिनै गरिब दुखिया दाम बारा जाबाय थाव संख्रि फानलु जानाय लोंनाय गेस पेट्रल गासिबो दामा बृद्धि जाबाय जों हाला ओंखारनो रायजो जानो हाला गथ'फोरखौ फेदेरनो फोरोंनो हालिया बेबायदि थासारियाव जोंनो BJPखौ मानो नांगौ बेखायनो अल इज गोल्ड होननाय बायदि दिनै भारतबासिनि भारत हादरारिफोरनि आसामनि आरो BTCनि मोनसेल' आसा मोनसेल' उपाय मोनसेल' सिमां बेनो कंग्रेस बेखायनो जोङो रायजो राजाखौ कंग्रेसआव वेलकाम खालामदों कंग्रेसआ जाथि बासिया कंग्रेसआ हारि धोरोम बासिया कंग्रेसआ राव बासिया जोङो बयबो गरिब दरिद्रफोरनि लोगो जोङो भारतखौ नोंथांमोनखौ लानानैसो सिमां नोंथांमोना जोंनि सावगारियाव गैयाबा कंग्रेसनि सावगारिया कमप्लिट जाया बर'फ्रा गैयाबा कंग्रेसनि सावगारिया कमप्लिट जाया जाति जनगोष्ठी बयबो गैयाबा कंग्रेसआ मालाबाबो आबुं कंग्रेस नङा दा बेखायनो बे गासैखौबो नुनानै रायजो राजाफ्रा जेबो मोनाब्लाबो बिस्राफ्रा थाइसे फैसा मोनाब्लाबो गाव गावनि सिपिनि खरसा खालामनानै दिनै कंग्रेसआव लोब जगदान होदों खोब बाख्नायजाथाव फैबाय थानाय समाव जोंना डिजाइना खोब क्लियार नैबे सिगां मंगलदैमोन दिनै उदालगुरि डिक्लेयार खालामदों निश्चय आपत्ति दङ उदालगुरि जानो हागौ ST रिजार्भ फारसेथिं क'क्राझार दा बावहायथ' मोननै जाथियानो डिसाइडिं फेक्टर बर' आरो माइनरिटि मुस्लिम दा बर'फ्रा BJPनो मानो होगोन बर'फ्रा UPPL बे थगायसुला गभर्नमेन्टनो मानो होगोन बर'फ्रा बेबायदि BPF स्टेन्ड गैयै पार्टिनो मानो होगोन आरो रायजो राजाफ्रा बयबो बुंसोलायबाय जोङो कंग्रेसनोसो होसिगोन खारन BPFनिफ्राय देरहाब्लाबो बे सासेल' MPआ मा खालामहैगोन दिल्लीयावलाय दा बेफोर जाहैबाय रायजो राजानि साधारन लेंगुवेज कंग्रेसआनो गभर्नमेन्ट दाखासिगोनबा जोङो कंग्रेसनो होनानै जोङो अर्जुन सारखौ देरहाहरनोसै आरो बिथाङा जोंनि रायजो राजानि बयनिबो हाबा मावगोन दा बे बर'निल' राव नङा मुस्लिमफोरनिबो राव आरो गासै BTC बासिनि राव दा बेखौ नायोबा जोङो क'क्राझाराव कंग्रेसआ देरहागोना रोखा आरो नैबे उदालगुरि उदबि समस्ति थामहिनबा दरं बेहायबो कंग्रेसआनो देरहागोना रोखा जाबाय खारनानो बेनो खारन BPFआ जेब्ला गभर्नमेन्ट दादोंमोन 17 बोसोर कंग्रेसआ स्टेटआव पावाराव दंमोन जुदि सेन्ट्रेलाव गैयामोन थेवब्लाबो तरुण गगैदेबा बर'फोरखौ अनोमोन बर'फोरखौ मानियोमोन बिप्लबी जाथि आन्दोलनकारि जिबि होननानै बिथांमोना जाथों दे बिथांमोना देरथों नङाबा एसामिसफ्राल' देरोबा जोंखौ मेगन सायो दा बेबायदि सुबिदाखौ कंग्रेसआ बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ अननानै होदोंमोन बे कंग्रेसनि आमोलाव दिनै BJP फैनाय लोगो लोगो बिथांमोना जोंनि 6 शेड्युल जे मोनथाय BTCनि खुंथाय बेखौ एखे थेर बेथेर धंस खालामबाय बे BTR खुंथाय नंला बे आसामनिसो खुंथाय मोनफ्रोमबो पावारखौ आसामाव लांफिनबाय हिमन्त बिश्व शर्माया दा बिनिख्रुइ देरसिन खैफोद बर'आ मा थाबावगौ आरो फैबाय थानाय समावबा मा खालामबावो दिनैनि जे डिलिमिटेसननि डिजाइन बे डिजाइनखौ नायोब्ला भबिष्यताव बर'फ्रा आलादा रायजो बिनो हानायनिबो क्षमता थाहैनाय नंला दा बेफोरखौ सानफ्रोमबो दिनै दिन नुबाय थाबाय बर' हारिनि खैफोदखौ BTCनि खैफोदखौ अब्ला रायजो राजाया माब्रैहाय UPPLनो होगोन मानोहाय BPFनो होगोन मानो BJPनो होगोन जेबो बिकल्प गैया कंग्रेसआनो मोनसेल' उपाय जानानै दङ बेखायनो बयबो रायजो राजाया कंग्रेसनो भट होगोन आरो बयबो रायजो राजाया मा गोरों मा रोङै मा गरिब मा धोनि कंग्रेसआव लोब लैहोर गिर्जाब जइन जाबाय थासिगोन सिम्पोल रायजो राजाया गर्जन मसाहारि बिथांखौ फोथायो रायजो राजाया कंग्रेसखौ मिथिगौ जे कंग्रेसआ भारत रनसायग्रा भारत सोरजिग्रा मोनसे पलिटिकल पार्टी बै समाव ब्रिटिशफोरजों सासन खालामजानाय समावहाय भारतआ मोनसे हादोर नङामोन
आलदा आलदा राजानि आखायाव गुबुन गुबुन रायजोसोमोन बे गासैखौबो खौसे खालामनानै जाति धर्म बासिया जासे भारतखौ जोङो रनसायनाय बे कंग्रेस पार्टिया दा बिजेपिया जाहैबाय जाथिखौ रानो रावखौ रानो गरिबफोरखौ मुगैयो धोनिफोरखौल' धोनि जाहोयो दा बे खेथ्रआवहाय रायजो राजाफ्रा बुजिबाय दा बेनो मन्त्रआ बाबुफोर कंग्रेसनि मन्त्रआ बेनो जे कंग्रेसआ मोजां गरिब दुखिया आरो हादोरनि सेन्टिमेन्टखौ नायनानै रायजो राजानि थासारिखौ नायनानै बिथांमोना दाम बायदिसिनानि बेसेनखौबो बानायो कंग्रेसआ भारतनि मोनसे हादोरारि नेशनेल पार्टि आरो बेवहाय दिनै गर्जना सासे हादोर अनग्रा रायजो राजा अनग्रा आङो आन्दलनकारिमोन एबसुजों लोगोसे खालामफादों बिपिएफजों लोगोसे खालामफादों नाथाय आङो इउपिपिएलजों थाफायाखिसै खारना बेनो जे बिथांमोना दिनै सोरनिबा गलाम जानायाव गर्जना मानो थानो प्रमदआ रायजो राजाखौ दुखु होयोब्ला हाग्रामा बिथाङा रायजो राजाखौ दुखु होयोब्ला गोविन्द बसुमतारिया रायजो राजाखौ दुखु होयोब्ला गर्जनाबो आरोबाव दुखु होयोब्ला रायजो राजानाव सानाया बांसिन जागोन बेखायनो आङो आरो खनसेबाव बिथांमोनजों थाफानानै रायजो राजाखौहाय दुखु होनो कनफिउस होनो सानाखै दा बे जिनिसखौ रायजो राजाफ्रा आंनि खोथा बाथ्रायाव बयबो बुजिनो हादों बेखायनो बिथांमोना गर्जनखौ फोथायनानै कंग्रेसआव लोब लोब फैदों दोलोनि जानानै फार्स्ट एन्ड फरमस्ट आङो बर' नेसनेलिजमा आंनि थाखाय फार्स्ट बिनि उनावहाय आं हादोर सिबिगोन कारन नेलसन मेन्डेलाया बे बाथ्राखौ बुंदों सासे गेदेमा सुबुङा मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो मोननै रेसपन्सिबिलिटिस थायो बे जाहैबाय गाव आरो न'खर बिनि उनावहाय समाज अर्थात हादोर दिनै गर्जना गाव बर'नि फिसाखाय आङो आंनि न'खरा बर' आङो नायगोन बिनि उनावहाय आंनि समाज आंनि बिदा फंबाय न' असुंनि मानसिफोर आं हादोरखौ सिबिगोन दा बेवहाय क्लियार आङो मोननैखौबो बेलेन्स लानानै हारि आरो हादोरखौ सिबिगोन दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव जोबथा सोंथि साबेसे सुबुङा जयन जादों आरो मा दोलोनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों बावहाय बिजेपिनि गोबां दं आरो बेनिफ्राय इउपिपिएल बिजेपि आरो इउपिपिएलनि बांसिन आरो बिपिएफनिबो दङ गासै मोनथाम दोलोनिफ्राय फैदों आरो साफा सानै इदार उदार दंदेरो बिनि उनावहाय गासै 300 जन सासे भारतीय ट्राइबेल पार्टिनिबो आसामनि नैबे बिथाङा नैबे लायथो बिथाङा स्टेट प्रेसिडेन्ट बिजु गयारी बिजु नार्जारियाबो दिनै कंग्रेसआव फैबाय बिथाङा मोनसे समाव कंग्रेसखौहाय बिकल्प नुवाखै नाथाय गासिखौबो सालिजारि खालामनानै दिनै बिथाङा मोनथिबाय कंग्रेसआनो जोंनि थाखाय मोनसे राहा दिनै बिथांबायदि साननो हनो गोरों आसाम प्रदेशनि बिजेपिनि भारतीय ट्राइबेल पार्टिनि प्रेसिडेन्टआबो कंग्रेसआव जयन जानाया साधारन मामुलि खोथा नङा बिथांखौ लानानै गासै 301 दिनै कंग्रेसआव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जगदान जाबाय उदालगुरियाव कंग्रेस हिसाबै बिराद लोरबां दहाय होनखादों जोंनि कंग्रेसनि नावा गमामायैनो गिजि गब्लं जाबायमोन गोदोहां जाबायमोन जोङो बेखौ मिरामत खालामनानै दाफ्रामफिननानै फोसाबनानै जावजेनदोंल' बे दिनै जावजेननायाव मानसिया गाखोदों लासै लासै मास मोननै मोनथामावनो जोङो ब्लक मण्डल आरो बुथ कमिटिखौ दाजोबगोन बेबायदिनो जोङो एन्टायार बिटिसिआव कंग्रेसनि मोनसे दोहौआ काभार आप जागोन